जेरावबो जेरैबो दासिमबो जायगा जायगा सोलिगासिनो बैसागुनि रंजानाय साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय बैसागु फोरबोआ दिनै जोबथा सानाव आगान 16थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंदों गेजेर जनाय दखरा एबसु आरो गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो दखरा आइजो अनसाय आफादा बर'फोरनि आंगो बैसागु फोरबोखौ देग्लाय बोसोराव धेमाजि जिल्लानि मोनथाम बर' आफादफोरा सियालमारि गेलेग्रा फोथाराव गाब गोनाङै खुंफुंनाय जायो। दिनैनि जोबथा सानखालि फोरबोनि हाबाफारि बायदियै सिख्ला हानजा मोसानाय बिहामजो हानजा मोसानाय बादायलायनायखौ खुंनाय जायो। बे फोरबोनि सायावनो गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि हरि बसुमतारिया मा फोरमायदों फै आबुं बाथ्राखौ मिन्थिना लानि। बयनिसिमबो देग्लाय खुंगा 16थि बैसागो बिदाय फोरबो नै दिनै 13 आरो 14 नि गेजेराव दिनै 14 अक्ट'आव बायदि बादायारिफोरनि नुजाफैनायाव जोंनि नैबे गेजेर जनाय हालामनि गासै रायजो राजाफोरखौ आङो गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेनो गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफाद लोगोसेनो गेजेर जनाय दखरा आइजो आफादनि जानानै गासै बाहागो लागिरि रायजो राजाफोरखौ आं आफादनि जानानै साबायखर बावो। बेयाव ओरैनो जोंनि बे ओनसोलाव गोबां गामि दङ, गेदेर फिसा गामि दङ। खोब हानजा मोसानायफ्राव फिसा फिसा गामिफ्रा बाहागो लानो हायाखै, अब्लाबो आङो एसे दिनैसिमनि जायाव मुं थिसनफैदों बेखौ मोनथिनाय बायदियै 10 खानसो गामिनि दासिम मुं थिसनफैदों। हयथ' सम दंबावो, दसे उनाव बाहागो लागिरिफ्रा मुं थिसनफैबावगौ आं आसा खालामदों आरोखि। बर' हारिमुखौ फोथांना लाखिनायाव दिनै बर'फ्रा बाहागो लानांगौ। बेवहाय दिनै गेजेर जनाय दखराया बैसागु फोरबो फालिदों। गामियारिफोरनिफ्राय बाहागो लानांगौखौ माबायदि हास्थायो? जों आफादाथ' जों बेखौनो हास्थायो, जिहेथु जोंनि हारियाबो जे हारिमुजोंनो थांनानै थानाय मोनसे हारिमु नङाबा जों हारिया हयथ' गोमालांगोन। बेनि थाखायनो जों आफादफोरा सावरायनायनि गेजेरजों जों खोब जोंनि नैबे गोग्लैसोनाय ओनसोलनि गामियारिफोरखौ जों आसा खालामो, खावलायो बयबो बाहागो लानांगौ। इयुनाव जाहाथे जोंनि उन्दैफोरा बेफोरखौनो नुनानै जेन गोसो होसारनानै जे जोंनि रंजानाय मोसानाय आरो गेलेनाय गासैखौबो जे गावनि मोनसे हारिमु होननायल' नङा, गावनि रोंगौथिखौबो बेजोंनो लांफानो हागोन होननानै जों आसा खालामो आरोखि आफादनि जानाय। जिहेथु हाबाफारिया साननैनि मैयानिफ्राय लानानै दिनैसिम माबायदि हाबाफारिया जोबलांखो? हाबाफारिया मैयानि जा हाबाफारि जाना थांबाय बेयाव मोजां जोबनानै थांबाय। जेरैहाय मैया गिबियावनो आइजोफोरनि दिरुं बोनाय दंमोन आरो हौवाफोरनिबो दिरुं बोनाय दंमोन। लोगोसेनो हौवाफोरनि भलिबल गेलेनाय, थालिर बिफां गाखोनाय, लोगोसेनो उन्दै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि जावजा मोसानाय, देमसि मोसानाय दङमोन। बियो मैयानि दिनाव जोबना थांबाय। दिनैनि जा हानजा मोसानाय, जेरै बिहामजो हानजा मोसानाय आरो सेंग्रा सिख्लाफोरनि हानजा मोसानाय, जों बेखौबो जेन आरो मोजाङै मोजां बाहागो लाफैगोनखौ आं आसा खालामदों आरोखि। जिहेथु बारा दिन गेजेर जनाय ओनसोलाव दैबानाया लोमसावनायनि समा मोनफैबाय आरो बेबायदि समाव दिनै गाहाय आलासि फैगोन। बे गाहाय आलासिया गोजौ लेभेलसिम माबायदि मेसेजखौ हरनांगौ होननानै नोंथांमोना हास्थायो? जों गोजौसिम जे मोजां मेसेज दैथायहरगोन जों बेखौ आसा खालामो। मानो होनोब्ला जों गाहाय आलासिफोरखौ बिनि थाखायनो लेङो जे जोंनि नैबे ओनसोला जे गोग्लैसोनाय ओनसोल, जाहाथे बेफोरखौ बिथांमोना नायफैनानै जे नैबे रादाबनि गेजेरजोंनो जे गोजौ थाखोआव जेरै आसाम गभर्नमेन्ट, बे जेरै बर'फोरनि मोनसे खुंथाइ बर' कसारि गाव अनसायरि खुंथाइ, लोगोसेनो बिटिआर गभर्नमेन्ट गासैनिबो जे मोजां मेसेज होनानै जोंनि नैबे ओनसोलफोरखौबो जे मोजां नायसनफैगोन सानसे समाव, जों बेखौ आसा खालामो आरोखि। दिनै जों जोबथा सान हिसाबै देंखोगिरि हिसाबै जों जाखांफुनाय सासे जों हांख्रायदों। दिनै बिथाङा काजोलि बसुमतारिमोन नामा, काजोलि बर', बिथांजोखौ जों बेयाव हांख्रायनानै लाबोदों। जाहाथे बिथाङा बे मोनाबिलि समखौ जे गोजोनग्लाय होफैगोन जों आसा दङ।
आरो बिथाङाबो जे सानसे समाव जोंनि नैबे ओनसोलनिफ्रायबो जे गोजौ थाखोआव सासे जे मोजां देंखोगिरि जाहैनो हागोन जों बिथांखौ आसा खालामो आरोखि। दिनै गेजेर जनाय दख'रा बर' आइजो अनसाय आफाद, बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद मोनथाम आफाद लोगो नांनानै जों जथायै दिनै 16थि बोसोरसालिया बैसागो बिदाय फोरबोखौ जोङो फालिनो लानाय जादों। बिनिनो दिनै नैथि सान। बे नैथि सानाव जोङो दिनै मोजाङै मोजां दैदेनलांगासिनो दङ। जोङो बे बैसागो बिदाय फोरबोजोंनो माखासे जोंनि बर'नि जि आयदाफोर मोसानाय आयदाफोर बेखौ मोनसे बर' हारिनि एंगारहायै जोंनिनो हारिमु आयदा हिसाबै जोङो नोजोर बोनानै जों फालिनाय जादों। बेवहाय जों मोनसे बैसागो होननानै बुङोबा बैसागोआव गोबां आयदा दङ। बे मोसानाय आयदाफ्रा जेरै देमसि मोसानाय होनाय लोगो लोगो बेवहाय उन्दैफोरनि देमसि, सेंग्रा सिख्लानि देमसि आरो हाबा जानायनि देमसि बेफोरबायदि आयदा थायो। दा बेफोरखौ जोंनि बर' सुबुंफ्रा माखासे मोसानायनि आयदाखौ गोबां मोनथिनांगौ थायो, आद्रा थायो। बैफोर माखासे मोनथिनांगौखौ जोङो उन जोलैफोरनि थाखाय दिन्थिलांनो थाखाय बैफोर आयदाफोरखौ मोनथिलांनो थाखाय जोङो बे आयदाखौ दुखु खस्थ'नि गेजेरजोंबाबो दिनै जोङो दैदेनबोगासिनो आरो दैदेनलांबाय थागोन। दिनैनि दिनाव फरायनायानो जा बैसागु बोथोरानो जा रंजानाय बाजानाय बययावबो दिनै बेवहाय जोङो मोनसे हारिमुखौ हमथानानै लाखिनो गोनांबा मोनसे आइजोआल' जे हमथानानै लाखिनो हागोन बेखौ आं सानाखै। जोङो हौवासा आरो हिन्जावसा जोङो गासैबो मोननैबो माने फारनैथिंजायनिफ्रायबो जोङो हमथानानै लाखिनांगोन। बाहाय आइजो होननानै आइजोआल' जे हमथानानै लाखिनो हागोन बेखौ आं बुंनो थाङाखै। माखासे हौवाफ्रा मावनो हायै खामानिखौ हिन्जावफ्राबो मावनांगोन आरो हिन्जावफ्रा मावनो हायै खामानिखौ हौवाफ्राबो मावनांगोन। मोननैबो जोङो ज' जानानै माखासे मावनांगौ हाबाफोरखौ जोङो दिनै सोरखिलांनांगोन आरोखि। बेखौ आं सानो। गाहाय आलासि फैगोन बिथांनिफ्राय माबायदि बिहोमाखौ हांख्रायगोन दिनै गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद हिसाबै? आं आलासि बिथांमोननिफ्राय आङो बेखौनो लुगैगोन जेन जोंनि गोलैसोनाय ओनसोलाव बिथांमोना माखासे जोंनि मोनथिनो गोनां मोजां बिहोमाखौ होलांगोन, बिबुंथिखौ होलांगोन आरो जों मोनथिनो मोनगोन होननानै आं बिथांमोननिफ्राय आसा खालामनाय थादों। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।